हेलो फ्रेंड्स, बयखौबो गोदान आपडेट चेनेलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंसोरो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन आधार कार्ड आपडेट बानायनायनि बागै। गोबां मानसियानो जोंहा आधार कार्डखौ आपडेट खालामनो रोङाखै, बिनिफ्राय माखासे मानसिफ्रा खालामनो रोंबाय। जायफ्रा नोंथांमोना खालामखाबाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायाब्लाबो जागोन। बिनिफ्राय जायफ्रा खालामखांनायनि उनाव नोंथांमोना दासिमबो स्टेटासखौ नायनो रोङाखै, नोंथांनि आधार कार्डआ आपडेट जागोन ना जायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन। आरो जायफ्रा नोंथांमोना खालामनो सानदों खालामबाय रोङाखै, नोंथांमोना बेफोरबायदिनो मोनसे जोंहा आधार कार्डखौ आपडेट खालामनाय समाव जोंनिया डकुमेन्ट बेयाव आपल'ड खालामनो गोनां जायो। बै आपल'ड खालामनाय डकुमेन्टआ जोंनिया बेयाव माखासे 2 MB साइजनि बेफोरबायदिनो PNG जोंनिया PEG बेफोरबायदि जोंनिया डकुमेन्टफ्रा जानांगौ, PDF जानांगौ। बेनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थागोन फारसेनिफ्राय नैबे भिडिअनि गेजेरजों। बेनिफ्राय आं नोंथांमोननो आधार कार्डखौ आपडेट खालामनानै खोन्थाया, आं दा नोंथांमोननो खोन्थागोन जों माबोरै 2 MB साइजनि जोङो गावबागावनि फट'फोरखौ नोंथांमोननि भटार कार्ड, नोंथांमोननि कार्डफोरखौ आइडि कार्डफोरखौ नोंथांमोना बोरै खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना गोरलैयैनो नोंथांमोना आधार कार्डखौबो आपडेट खालामनो हागोन। नोंथांमोना फार्स्टआवनो नोंथांनि जिखुनु मोनसे नोंथाङा डकुमेन्ट आपल'ड खालामनो गोनां बै डकुमेन्टखौ नोंथांमोना बेफोरबायदिनो 2 MB साइजनि बेफोरबायदिनो PNG PG बेफोरबायदि नोंथांमोना खालामनानै लाबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन नैबे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। बेनिफ्राय आं दा नोंथांमोननो फार्स्टआवनो खोन्थागोन जायफ्रा नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामबाय, नोंथांनि आधार कार्डआ आपडेट जागोन ना जायाखै, नोंथाङा बेखौ नायनो रोङाखैब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। आं फार्स्टआव नोंथांमोननो बे स्टेपखौ खोन्थागोरगोन। बेनि उनाव आं नोंथांमोननो फट'फोरखौ माबोरै PNG बेफोरबायदिनो 2 MB बोरै खालामो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। अके लोगोफोर, अब्ला आं नोंथांमोननो भिडिअखौ जागायलांसै। नोंथांमोना नायलांबानो जाबाय फारसेनिफ्राय। नोंथाङा फार्स्टआवनो मबाइल डाटाखौ अन खालामदो, बिनिफ्राय क्रम ब्राउजाराव फैदो, बिनिफ्राय UIDAI होननानै नोंथांमोना लिरदो। अब्ला नोंथांमोना माखासे बेयाव अपसन नुगोन, नोंथांमोना डकुमेन्ट आपडेटआव फैदो। बिनिफ्राय नोंथांमोना बेफोरबायदि पेज ओंखारगोन। बेयाव जोंनिया आधार कार्ड आपडेट खालामनायनि लास्ट डेटआ जोंनिया डिसेम्बरनि 14 तारिखसिम होदों, 14 तारिखसिम। बिनिफ्राय नोंथांमोना बेखिनियाव बानायना लानांगौ। जोंहा गोबाव जाखाबायमोन बेखौ आपडेट खालामहोनाया, बिनिफ्राय गोबां मानसियानो मिथियाखै, आं सिगांनि भिडिअआवबो होखादोंमोन। बेनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बेफोरबायदि पेज खेवगोन, नोंथांमोना बेयाव थांनानै नोंथांमोना आपडेट खालामहैनांगौ। अब्ला आं थुना खोन्थानि, अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन। नेक्स्टआव थुनि, अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन। जोंहा बेयाव भेरिफाइ आपल'ड साबमिट खालामनांगौ। फार्स्टआव भेरिफाइ, नोंथांनि बेखौ भेरिफाइ खालामनांगौ। भेरिफाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेयाव नुदों I verify that the above details are correct। बेयाव नोंथांमोना खनसे थुदो टिक मार्क, बिनिफ्राय नेक्स्टआव थुदो। अब्ला बेयाव आपल'ड फैगोन। आपल'ड फैनायाव नोंथांमोना बेयाव डकुमेन्टफोरखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ। बै डकुमेन्टखौ नोंथांमोना जेब्ला आपल'ड खालामगोन, बै डकुमेन्टआ जोंनिया साइजआ 2 MB जानांगौ। 2 MBनि गाहायाव जाब्लाबो जायो, 2 MBनि गोजौआव जायोब्ला जोंहा बेयाव जानाय नङा दे, रं देखायगोन। बिनिफ्राय जोंनिया बेफोरबायदिनो PNG जानांगौ। अब्ला आं नोंथांमोननो बेखौ खोन्थाला, नोंथांमोना डकुमेन्टखौ माबोरै 2 MB खालामगोन बेखौ खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। अब्ला आं बेक फैनि, बिनिफ्राय आं दा नोंथांमोननो खोन्थानि जोङो माबोरै चेक खालामगोन जोङो आधार कार्डखौ आपडेट खालामखांनायखौ। अब्ला आं नोंथांमोननो खोन्थानि, गोजौआव बोखोबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना गाहायाव नुगोन, नायबानो जाबाय। बेयाव रिकुवेस्ट नुदों, नोंथांमोना बेयाव रिकुवेस्ट नुदों। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव नुदों भेरिफिकेसन स्टेज, बेयाव नोंथांमोना खनसे थुदो। अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन, नायबानो जाबाय। खै तारिखआव बेयाव नोंथांमोना नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामदोंमोन बेयाव नुजागोन, नायबानो जाबाय। क्रिएट डेट, बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों, बेयाव नोंथांनि डेटआ थागोन। बिनिफ्राय बेयाव दङ दा आंना भेरिफिकेसन स्टेजाव सफैना दङ। बिनिफ्राय कमप्लिटआव फैगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव डाउनलडबो खालामनो हायो लेखाखौ, नोंथांनि खालामनाय लेखाखौ। बेयाव माखासे जोंहा URN नाम्बार मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै दोननो हायो, बेयाव डाउनलड दंखायो नै। बेनिफ्राय नैबे कमप्लिट डेटआव सफैब्लाथाय अब्लाना नोंथांनिया बे आधार कार्ड आपडेट खालामनाया जागोन दे। नोंथांमोना नेबानो जाबाय। दा प्रसेसिङाव जानानै दङ, जाथ'वाखै। जायफ्रा नोंथांमोना खालामाखै थाब खालामना लाबानो जाबाय बे समावनो। बेनिफ्राय आं दा नोंथांमोननो खोन्थागोन जोङो माबोरै डकुमेन्टखौ जोङो 2 MBनि खालामगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंसोरो बेखौ खालामना लाबानो जाबाय, नङाब्ला जोंनिया डकुमेन्टआ जानला मानला आपल'ड खालामबा जाया। अब्ला आं अपेन खालामसै, अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव दङ PNG JPG। अब्ला बेयाव नोंथांमोना फैदो। अब्ला आं बेखौ अपेन खालामनि। अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन। नोंथाङा फार्स्टआवनो नोंथाङा
नोंथांनि आइडि कार्डखौ नोंथाङा फट' खेबनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय सेलेक्ट फट'आव नोंथांमोना खनसे थुदो। अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन। अब्ला आङो आंनि आइडि कार्डखौ आङो बेयाव खनसे सेलेक्ट खालामसै। बेनिफ्राय एडआव थुनानै होनोसै। अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन। नोंथांमोना मोजाङै नायब्लानो जाबाय। बेयाव नोंथांनाव मा बिदों नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय JPEG PNG। अब्ला आङो PNG खालामगोन। बेयाव जोंनिया आधार कार्ड आपडेट खालामनायाव PNG बियो। बिनिफ्राय PNGआव थुबाय। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे गायाव नुदों रिसाइज। नोंथांमोना रिसाइजआव खनसे थुदो, अन खालामदो। बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव मोनबेसे अप्शन ओंखारदों नोंथांमोना जेरावबो थुनाङा। नोंसोरो नैबेयाव बारायनाय खम खालामनाय नुदों अप्शन, बेखौ नोंथांमोना 50नि गाहायाव एसे होबानो जाबाय। 49 50आव होब्लाबो जायो। बेनिफ्राय 49 47फ्राव होब्लाबो जायो। बेफोरबायदि खमायनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंसोरो कन्टिनिउआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला नायबानो जाबाय बेयाव 1 साक्सेसफुल जाबाय। बेनिफ्राय आंनिया जाबाय दे V4 बेयाव दङ। नायबानो जाबाय सिगांनिया बेसेमोन 1.4 MB मोन। आं बेखौ डाबल खालामबाय दे। सिगां आंना 1.4 MB मोन। बेनिफ्राय आफ्टार बेयाव दङ 434 KB जाबाय दे। बेनिफ्राय आङो बेखौ दा दाननानै बे फट'खौ आङो बै आधार कार्ड आपडेट खालामनाय समाव, डकुमेन्ट आपल'ड खालामनाय समाव बे फट'खौ होयोब्ला आंनिया बेयाव आपल'ड जासिगोन। नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय। जोंहा बेयाव डकुमेन्ट माखासे आपल'ड खालामनाय समाव गोबां मानसियानो हायाखै। बेफोरबायदिनो जोंनिया रं ओंखारदों, गोजासिन ओंखारदों। नोंथांमोना नैबे एप्सआव फैनानै नोंथांमोना खालामोब्ला हागोन। बे एप्सखौ बहा मोनगोन होननानै बुङोब्ला आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन। बेनिफ्राय आरो नोंथांमोना प्ले स्ट'रावबो मोनगोन। MS कनभार्ट होननानै नोंथांमोना बोयोब्लानो मोनगोन। अके लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेनो। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो फैदोंमोन। बिनिफ्राय जोंहा माबायदि आपडेट खालामनांगौ गोबां भिडिअ नोंथांमोना नुखाबाय। बेनिफ्राय जोंहा भिडिअ नायब्लाबो माखासे डकुमेन्टफ्रा जोंनिया बेयाव 2 MB साइजनि खालामनांगौ, बेफोरखौ रोङाखै। बिनि थाखायनो आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लाबोनानै होबाय। अके लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो। दासिमबो नोंथांमोना चेनेलाव गोदान, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय।